एकदम इउपिपिएल सरकारखौथ' बिदाय होनो बिराद राजि मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोना बुङो सान्ति फैबाय दिनै सान्ति फैबाय होनना बुंबाय थादों ओमफ्राय दिनै नुगासिनो दङ सान्तिया बहा होमबा दिनै सासे सिगनेटरि मानसियानो जुदि जेलाव थानानै बोरै सान्ति जानो हानो चिराङावबो बिथांमोना सरकार दाखांनायनि उनावनो बर' बिमाफोरनि सायाव एभेक्सन खालामदों नङा होमबा जोंनि बर' बिमा बिफाया एसेबां रेल लामा गाथे बिटिआर एकर्ड खालामना फैबाय बा बिटिसि खालामना फैनायनि उनाव बेफोरबायदि सिटुएसन जों फेस जाबाय थानांगौ बेखौ बोरै सान्ति बुंनो हानो बिपिएफआथ' जोंनि पासनय सेरफाङाव बिराद मोजां बुंनो थाङोबा एकदम मा होनगोन खोब स्ट्रं आरो मानो होनना बुङोब्ला जोंहा बिपिएफआ नैबे जोंनि पासनय सेरफाङाव जोंहा सरन बर' सार एमएलए बिपिएफनिफ्राय बिथांनि माखासे एक्टिभिटियावनो जोंनि गासै जिंगाबिल हालामाव जोंहा बुंनो थाङोब्ला 52टा गामि दङ 52टा गामियाव गैयाब्लाबो 53सो गामियानो गासै जोंनि बिपिएफनि फेभाराव दंखायो आरो मानो होनना बुङोब्ला बिनि रिजाल्टआ जाबाय जोंनि बिपिएफ सरकारा जिर'निफ्राय दिनैसिम जेसेबां जोंनि बे हालामाव जौगानाय खामानि लाबोदों बा मावदों बे गासैबो बिपिएफनि थ्रुयै जादों बिनिखायनो बे समाव जोंनि बिपिएफआ खोब गोख्रों आरो बिपिएफनि जानानै जों खामानि मावनायावबो जोंहा बिराद गोजोननाय दङ आरो मा एकदम रोखा जोंनि बिपिएफआ जोंनि 39 नं पासनय सेरफां बिपिएफआव देरहानाया रोखा बिनि बिदिन्थिफोरखौ जोङो बुंनो हायो जेरै जोंहा बिपिएफनिफ्राय 3 बिजाथि दायो दङ 3 बिजाथिनि गेजेराव गासैबो बिजाथिफोरा आदिबासि कमिउनिटिनिफ्राय आरो आदिबासि कमिउनिटि हिसाबै जोंहा जोंनि 39 नं पासनय सेरफां बिपिएफआव मा आदिबासियानो हाइस्ट लार्जेस्ट भटार्स दङ भटार्स हिसाबै जोंहा 35,000 भटार्सआनो आदिबासि कमिउनिटि बिनि गेजेराव जों बर'फोरा सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन भटार्स दङ बे सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन हिसाबै जोंहा 14,000 नङा होमबा दा 14,000 दङ बे 14,000 आरो 35,000 खौ दाजाबबानो जोंहा उइनारखा आरो बाखि उइनो बेलाखौ जोङो एसां बुंनो थाङा खिन्थु बिथांमोनाबो जोंजोंनो बिपिएफआव दङ आरो मा सोलिबाय थानाय इउपिपिएलखौ बुंनो थाङोब्लाथ' जिर' बिथांमोना जोंनि हालामाव जिर' जों बुंगोन मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनैसिम जि खामानि मावदों गासैबो बिपिएफनिफ्रायसो जाना फैनाय दिनै जिर'निफ्राय बुंनो थाङोब्ला फार्स्टआवनो जोंहा दङ बे जिंगाबिल हालामा मोनसे हादान एरियामोन बे हादान एरियाखौ जोंहा लेन्ड पाट्टा होदों बिपिएफआ सरन सारनि दैदेननायाव आरो दिनैनि समाव बे इउपिपिएलआ मा बुङो गावसोरा क्रेडिट लाबाय थायो जोंसो मावदों जोंसो होदों होननानै खिन्थु बियो 2017-18आवनो लेन्ड पाट्टानि बेलायाव जोंहा सरन बर' सारा जोंनि गासै रायजो राजाफोरनो हादान एलाकायाव बे लेन्ड पाट्टाखौ खामानिखौ मावनो हादों बिनि उनाव सेकेन्ड पजिशनाव फैदों सरन सारा जोंहा गासै हादान एरियायाव हाजोसिम कारेन्ट इलेक्ट्रिसिटि दिनै मोनफ्रोमबोनि न'खराव सोरां माने कारेन्ट जोङो आरोखि आरो बेनो बिपिएफनि गिदिर खामानि मावनायनि बिदिन्थि आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि देवसानि टु आस्राबारि थांनाय लामा बियो पाक्का आलि जाबाय बेबो सरन सार बिपिएफनि थ्रुयैनो जाना फैबाय आरो बेजों लोगोसे दैमा दैसानि प्रटेक्सन फिसा फिनला खामानि जेसेबां दा सरासनस्रायै मावबाय थादों बे गासिबो सरन सारनि अननायाव आरो बिपिएफनि थ्रुयैनो जादों आरो बैफोरनो गोग्गोम दिन्थिथिदि बिपिएफनिया जोंनि गेजेराव खामानि मावनानै बिथांमोना मजबुत मोनसे माबाखौ लाखिना दोनदों आरो मा जोंनि गेजेराव बुंबाय थादों बे समाव नोंथाङा बेथ' एकदम मिसा खोथा जोंनि सरासनस्रा बबेनि मानसि फैलाबायदोंथाय राजु दाखाल ना मा होनो इउपिपिएलनि बिजाथि बिथाङा टिकेट बिदों आरो मा ओमफ्राय बिथाङा मा बुङो एखे गावसोरखौनो देरहागोन होननानै बुंना लाबाय थायो ओमफ्राय बिनि बेलायावथ' आं दिनैनि समाव बुंगोन राजु दाखालखौ जों रावबो सिनाया एक्सुवेलि राजु दाखाला बेनि इन्डिजिनियासबो नङा जोंनि बेनि हादान एरियानि बा बे हालामनि पासनय सेरफांनि थागिबि बिथाङा नङा बिथां बबेबा सनितपुरनिसो ना मा होनो तेजपुर नामाथाय ओमफ्राय बिथाङा मा गेजेर ससेयाव जोंनि ससेयाव फैनानै मा इउपिपिएलनि बिजाथि जानो टिकेट मोननायनि बेलायाव गावखौनो मोजां एक्टिभिटी दिन्थिनो थाखाय सोरबा सानै मानसिफोरखौ लानानै फैसा रानथिंलाबायनानै जोंनि हालामाव मा गरम खालामलाबायदों आरो मा ओमफ्राय बिथाङाथ' देरहाया बिथाङा जोंनि हालामाव गैयाबाबो खोब 1000-2000 भट मोनगोन आरो नेपालि कमिउनिटि हिसाबै जोंहा भटार्सफोरा दङ जोंनि पासनय सेरफांनि बियाबाव मथा-मथि 4500सोल' दङ भट ओमफ्राय बेखौ लानानै बिथाङा मा राजनिति खालामनो आरो बेखौ लानानै बिथाङा भटआव देरहाया बिथाङा दा जेसेबांखिनि फैसा गारलाबायदों उदाय मुदाय फैसा गारलाबायदों बिथाङा आं बुंगोन बिथांखौ राजु दाखाल बिथांखौ बेखिनि फैसाखौ बिथाङा मिनिंलेस खामानियाव बाहायालासिनो बेफोरबायदि ओरैनो बाहायालासिनो बेफोरखिनि फैसाखौ बिथाङा मानो केम्पेनिंनि मुङाव गारालासिनो बेखिनि फैसाजों बिथाङा न'आव थांनानै मा बेफार फालांगि खालामनानै गावखौनो मोनसे स्ट्रं एस्टाब्लिश खालामना लायोब्ला मोजां होननानै आं सानो आरो बिदि मिनिंलेस फैसा गारनानै आङो बिथांखौ राजनितियाव केरियार दानो हागोनखौ आं नुहुराखै आरो मा
एकदम इउपिपिएल सरकारखौथ' बिदाय होनो बिराद राजि मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोना बुङो सान्ति फैबाय दिनै सान्ति फैबाय होनना बुंबाय थादों ओमफ्राय दिनै नुगासिनो दङ सान्तिया बहा नङा होमबा दिनै सासे सिगनेटरि मानसियानो जुदि जेलाव थानानै बोरै सान्ति जानो हानो बेजों लोगोसे नै दा बावैसो गिदिर बिदिन्थि नै आदानिनि हाखौ लानानै आदानिनो हा हगारनायखौ लानानै 3600 बिगाखौ लानानै मा दावराव दावसि दिनै रायजो राजाफोरा गोजोन गैया जानो लोंनो सुख गैया बिथांमोना थाथेरनो हाया उन्दुथेरनो हाया दिनै पुलिस फैगोन गाबोन मिलिटारि फर्स फैनानै बिथांमोनखौ मा उफुद्रुग खालामबाय थादों हा सेख'नायनि मुङाव बेफोर मोनसे मा असान्ति नङा होमबा बेखौ जों बोरै सान्ति बुंनो हानो बेबायदि सिटुएसनाव आङो दिनै आं खोब बुंगोन आरो बेजों लोगोसे मा चिराङावबो बिथांमोना सरकार दाखांनायनि उनावनो बर' बिमाफोरनि सायाव एभेक्सन खालामदों नङा होमबा बे एभेक्सन खालामनायनि सायाव जों बोरै सान्ति बुंनो हानो नङा होमब्ला जोंनि बर' बिमा बिफाया एसेबां रेल लामा गाथे बिटिआर एकर्ड खालामना फैबाय बा बिटिसि खालामना फैनायनि उनाव बेफोरबायदि सिटुएसन जों फेस जाबाय थानांगौ बेखौ बोरै सान्ति बुंनो हानो निस्सय बे सान्ति जायाखै बेजों लोगोसे जों लाइमोनफोरखौबो बिथाङा सान्ति खालामनो हायाखै बिथाङा गासै बाथ्राखौनो नंखाय बाथ्रा बुंबाय थायो दाख्लै बावैसो बुंदों बिथाङा मा 2 लाख रां होगोननो जों बायदि सुबुं लेखा गोरों सुबुं BA पास MA पास जायफोरा ओरैनो दङ बिथांमोननो मा 2 लाख रां होगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन आरो मा खिन्थु जों दिनैसिम मोननो हायाखै मोनदों होनबा मोनाखै जों नङा होमबा जों मोनाखै रावबो मोनाखै आरो बेजों लोगोसे स्कुल कलेजफोराव गासैबो फरायसाफोरनि थाखाय मा फ्रि एडमिशन खालामना होबाय होनना बुंदों बिथाङा बेखौबोथ' जों मोनाखै नै दाख्लै बावैसो अदालगुरियाव जोंहा जोंनिनो मावथि बिथांनि फिसाजोआ मा एडमिशन खालामनो हायियाव जोंनिफ्राय रां अनसुंथाइ बिहरलायनो गोनां जादों आरो बेयावसो जोङो सार्भे खालामना मोनदों दे स्कुल कलेजाव मा माखासे क्राइटेरियाखौ नायनानै मा गैयानो माने फ्रियानो जाया माने होमबा बेफोरखौ जों बोरै मा बुंनो हानो सान्ति फैयाखै एक्सुअलि आरो खामानि होनायनि बेलायाव आं मोनसे खोथाखौ नुदों आरो इउपिपिएल गभर्नमेन्टआ जोंनि बे हालामाव लाइमोनफोरनो खामानि होनायखौसो बुंगोन ना मागोनथाय थारमाने बिथांमोननि खामानि होनाया मा सान्दुं गोसायाव रं थेमा लानानै पस्टार लिरनाय आरोखि बिथांमोना लामानि दालां बेनिफ्राय माबायाव एकदमबारे सान्दुं गोसायाव सेंग्राफोरखौ रं थेमाजों जै इउपिपिएल जिन्दाबाद जइन इउपिपिएल बेफोरबायदि लिरनायखौल' जों नुबाय थादों आरो मा लाइमोनफोरनो बेखौनो खामानि होदों नामाथाय आं बुंस' हाला बेबायदि खामानिखौसो मावनाय नुसोलायदों आरो मा जोंनोथ' स्पेसियेलि जेबो खामानि होआखै बिथाङा